बे बोसोराव खाफाला माबायदिब्रा बै समनि एबारबा हिनजावनि कन्ट्रेक्टबा मोनगोन ना मोना जायखिया लामाथिं ओंखारलांनोसै आं एबार बैसागुना खबरा मारै जागोनरा जानोलै मारै जागोनथाय फैसायानो गैया गरसेबो खामलाफोर मावजागौमोनलै 300 थाखाल' होयो नालाय रा हाजिराखौबो औलै ओरैनो थास्लायस्लाय मावजागौमोन मा खालामदोंब्रा आसोलफोर ओरैनो दं मारै दंब्रा खबर सबर खबरानोथ'लै सासे हिनजाव नांसिगौमोन बिमायाबो बुथारबाय बिमाया सासे हिनजाव नागिरथिंगासिनो दङ मावनाय दांनायाव गावबो खस्थ' मोनबाय नोंसोर सोरबाफोर देवानि मिथियो नामा मोजांनो हो आसोल अ देवानियानोथ'लै नावदराव दङ सासे जोंहानि आनैनि फिसाजोखौ बेनो बिलाबदों अ नंगौ नामा औ मोजां न'खरावनो हरथारदों औ नोंथारगौ ना दा बिदिबा बेयाव थांनानै खबर लायनांसिगोन ओइलाय माथो होननाया ओइ आदै ओरै फैथ'लाय फै आदैनि मुजिजों फैथ' हाब मानो नांगौ जालायखोब्रा आंखौलाय फै आदै फै जिराय फै दसे ओइ आदै आंहा नोंजों मोनसे जोबोद गोनांथार खामानि दंमोन हाब मा खामानिब्रा खामानियानोथ'लै आदै न'खरनि दुखु सुखु आच्छा आच्छा बैसोआबो जाय नङा जाबाय बिमायाबो बुरिबाय मावनाय दांनाय रावबो गैला आंनो मोनबा सासे हिनजावनि गोनांथि जादोंमोन आदै अ जागोन नाथाय बिदिनि थाखाय आं नै बिदिखौ लायोलै ओरै माने मा आदै माने रांलै आदै रां नांगोन औ आदै नैबे 1000 रांखौ लांग्रोदो होमबा माने ओरैखौ मोनबा मोजां जागौमोन आरो अ दे जेबो नङा खामानियाल' जाबानो जाबाय आंना नै नैबेखौ लांग्रोदो बेसेबां हरो दे जाबां ओइ बोराय खामानिया एसे थिग मावलै एसे मोजाङै मावनो नाजादो आदै दे बिदिबा जेसे हायो थाब नाजानोसै आं मावनो खामानिखौ दे आदै दे आदै बिदिबा खामानिखौ एसे थाब मावनो नाजादो औ दे जागोन दे नामाथाय नङाबा रावबो गैया नामाथाय न'आवनो माथो आदासोलाय औ फंबाय आइसना दै लायफैलाय आच्छा देवानि बाबु खामानिफ्रालाय माथोमोन खामानिफ्रालाय बिदिनोसै आंना आच्छा देवानि बाबु आं बे मोनसे बाथ्राखौ बुजियाखिसैना खामानिया माने आंनिया माथो नोंसाजोनि थाखाय बिजामादै नागिरदोंनो आं बेखौ खबर लादों होनना फैदों नागिरनानै नागिरदोंमोनलै आदा देवानि बाबु माथो दानि जुगाव सेंग्रा मोजांखौनो मोननो थांला मा जौ फाग्ला गान्जा फाग्ला सिगारेट फाग्ला गासिबो सेंग्राफ्रानो बुजि जाजोब्बाय दा अबेहाय मोनबावनो नागिरदोंमोनलाय नोंनावलाय नंगौलै फंबाय माबा दानि जुगनि गथ'फ्रा
सिगारेट फाग्ला जौ फाग्ला हामाव माव बिमा बिफानि थाव जाग्रा खामानिजों उदै खाला जिखुनु जाया आं बे फिसाजोनि थाखाय सासे मोजां न'खर नायना दोनखादों बेनो हरनांगोन आरो बिदिनो बुजि लाखिनो हागोन नोंनालाय नंगौ आदसा आदा दे आदा नोंबो दे आदसा आदा हौवानि न'खरावलाय सोर दं न'खरालाय गोगोमैनो बिमा बिफा गाव ओमफ्राय फंबाय सासे दङ आदसा देवानि बाबु ओमफ्राय हौवायालाय माथो मावो साख्रि मावो दानसेयाव 40,000 दरमाहा मोनो गासिबो सम्पथिया बिनि जाखागोन आदसा देवानि बाबु बिजामादै जानो गोनांनि फट'फोर दंलाबायो नामा नायनो गथ'आथ' दङ रायजागोन जागोन नाय नुनायाथ' मोजाङानो सेंग्राया दे होमबा गिदिर लालायथ'नोसै खोमा ना औ दे आदा ओइ सना नै देवानि बाबुआ थांसैनो जों आंनायालै जाबाय दे होमबा फंबाय दे औ दे आदानिसिम गोजोननाय थाबाय औ दे साननैसो उनाव खबर फैफिनसै औ दे जागोन दे आदा दे आदा मोजाङै थांदो दे औ दे जाबाय बेनि सोमोन्दै रायलायनो आं नोंनाव फनसो खालामनो नागिरखादोंमोन गाबोन मोजां देलायना ओंखारना फैदो सिख्लाखौ नायना फैसै अ दे आदै दे जागोन दे दोननोसै दे मादै औ दे औ दे थांगासिनो औ दे माथो दाबो फैयोरा बेलाय नामा औ बेनोथ' सफैबाय आदै औ नै दासो दे गाखोदो आदै औ जाबाय आदै औ थ' अ बेनो न'आ आदै बेनो नङा औ जाबाय आयदै दासो दबायलायलै होबाय मानसि थांगौ आदै र' ओम नमो बोरैबाय थांगौ आदै थांगौ र' फै आदै र' थ'दो औ बोरैबाय आदै थ' जुथाया खुब्रा र' आदै र' खुगोनब्रा ओइ फंबाय जों सफैबाय नै माथो फैबायासै फैबायसै फैनि बिजामादैलाय बोरैथो फाइलि माथो नोंनि बिजामादै जागोन माखौथो आन्दायलाबाय थाखो मबाइलावलाय मबाइलाव आलादा मोगथाङाव आलादा माबोरै जाखो बिदिलाय माने सिगाङाव मानसिया हेन्डसाममोन गेजेर ससेयाव जन्दिस बेराम जानानै महरा एसे सोलायदों आरो दाबो जेबो नङा बेफोर जानाय लोंनायनि गेजेरजों सिगां महरखौ फैफिनबाय आरो दाथ' केयार खालामग्रा मोनगासिनो ना जेबो नङा बे सिगांनि महरखौ फैफिनबाय नै देवानि बाबु ओइ आइसना ओरै फैलाय नै जोंना जावैसो जागोना नैबेनो नोंसोर फसायगोन ना फसाया नाङा आंनो
गोसोम गोफा हौवाखौ आं सानदोंमोन नायनो मोजां गुस्रां गुस्रां हेन्डसाम नाङा आंनो निमाहा होदो आदा आंबो बेबायदि सेंग्रानो हरनो हानाय नङा फिसानि फसन्द नङाबा दे बिदिब्लाथ' थाथ' दे फंबाय होनबा दे Guys, beliau beli lanak ni, beliau wani beliau sok kosalah.